मानगोनां आसामनि सीएम बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारनोहाय मानगोनां बारग' मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्म मेडामनि टीमाहाय मेम'रेन्डाम होदों जे हस्पिटालखौ आरएनबि सिभिल हस्पिटालखौ रैखा खालामनांगौनि सार्थ'आव आरो बेखौ सीएमआ 2 बोसोर टाइम बिदों बेनि सायाव तदन्त खालामनो थाखाय। नाथाय दिनै फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय बे हस्पिटालखौ बासायनो गोसो गैया नामा? गभर्नमेन्ट जानानैबो रायजोफोरनि मोजांनि थाखाय बेखौ बासायनो थाखाय रायजोर सार्थ बै हस्पिटालखौ सेभ खालामनो काम करिबोलै इच्छा नाय नाखि इउपिपिएल दले। दा बिटिआर गभर्नमेन्टनि जायफोर इएमजिएम बिथांमोन थांनाय समावहाय राकेश ब्रह्म मस्ट टेलेन्टेड इएम अफ बिटिसि उखिल मोसाहारि बिथां सारमोना जिबादि खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि खेथ्रआव सीएम सारजों रायलायनायावहाय मा खोनानो मोनखो बिनि सोमोन्दै ससेबाबो नोंथांमोनजों सावरायगोन। हेलो एवरीवन वान्स अगेन वेलकाम बेक टू दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया बेनो जे थांनाय माखासे समावहाय जोंनि बिटिआरनि मस्ट टेलेन्टेड इएम अफ बिटिआर राकेश ब्रह्म सार बिथाङा बुंदों हस्पिटाल नैबे आरएनबि सिभिल हस्पिटाल आरो बै मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल्सनि सायाव बै हस्पिटालखौ फोथांनो थाखाय माखासे नर्म्स आरो बै नर्म्सखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नैबे हस्पिटालनि माखासे इकुइपमेन्ट्सफोरखौ लानानै थांनाय बेनि सायाव क्लियार होदोंमोन राकेश ब्रह्मआ जे नैबेखौ नांगोन ना नाङा। इभेन प्रमद बर' साराबो मेडिकेल कलेजखौ गावसोरनि बिपिएफनि आमोलाव लाबोबाय दिनै बेखौ फोथांनो गोसो दंना गैया बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना होननानै प्रमद बर'आबो इभेन बुंदोंमोन। दिनै उखिल मोसाहारि बिथां साराबो बुंदों जे बिनि सायाव सावरायनोबा जोंजों फै जोंजों सावरायनो बिनि सायाव मा दं। दा बेखौ लानानै जाबादि नुहुरदों साननो हनो गोरों बारग' मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्म मेडामा मानगोनां आसामनि मुख्यमंत्री सन्मानीय हेमन्त बिश्व शर्मा सारत दा मेम'रेन्डाम दिसे बे इकुइपमेन्ट्सफोर जायफोरखौ लांदों सिभिल हस्पिटालनिफ्राय शिफ्टेड खालामनाय जादों जायफोर डिपार्टमेन्ट्सफोरखौ रांगालिकाटा देबोरगाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल्सआव क'क्राझार गोलैयो बियो। दा बेखौ लाबोफिनगोन 2 बोसोरनि गेजेराव तदन्त खालामगोन। बिथांनि टीमा हेमन्त बिश्व शर्मा सारत टीम दे विल सार्च इनसाइड बे हस्पिटालनि सिङावहाय बेखौ माने बिजिरगोन आरो। दा अब्ला बै उखिल मोसाहारि सारमोन बुंनाया बिसोरथ' मा जोङो बेयावहाय नों आं रायजो राजाफ्रा बा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जिखुनु दैदेनगिरिफ्रा बावहाय रायज्लायनो थांबाबो बिथांमोना खोन्थागोनल' ओरै ओरै नर्म्स ओरै दिनाव 800 जन पेसेन्ट नांगौ बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय क्राइटेरिया दं बेनि थाखाय जों बेयाव लाबोनाय जादों। दा बेखौ नांगोन ना नाङा बेखौनो फोथांनानै लाखिनो जोंहा गोबां बेवहाय पेसेन्टफोरखौ लाखिनानै बिराद मोजां ट्रिटमेन्ट जायो आरो बेखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय ओरैबायदि नांगौ होननानैसो बुजायना हरगौमोन उखिल मोसाहारि सारमोन राकेश ब्रह्म सारमोना। नाथाय बेखौ जे नैबे हस्पिटालखौ 22 थाथों नैबेखौ फोथांनायनि सार्थ'आव बिथांमोना बे खोथाखौ बुंगोन। माथो रैखा खालामनायनि हिम्मत दं आरो रैखा खालामबा बेखौ रैखा खालामनानै दिन्थिनांगौमोन ना। रायजोफ्रा नागिरदों बिपिएफनिल' मानसिया लोमजागोन साजागोन बेल'थ' नङाना बयबो लोमजायो साजायो बयनिबो थाखाय हस्पिटाल बिपिएफनि मानसिफोरनोल' बे हस्पिटालखौ नांगौ बेवहायल' बिपिएफनि मानसिफ्रा ट्रिटमेन्ट लागोन बेथ' नङा। बेवहाय बयबो बे देहानि बुस्थु लोमजानाय साजानाया बिपिएफ इउपिपिएल बिदि सिनाया। दा बिथांमोना पावाराव थानानै बेखौ रैखा खालामनायनि खामानिसो मावनांगौमोन। बे खोथाखौ उखिल मोसाहारि सारमोना सिन्था खालामाखै थारमाने बिनिफ्राय रोखा फोरमान बासायनो गोसो गैया। दिनै प्रमेला रानी ब्रह्म मेडामा गोसोखां बिलाइ होबाय मेम'रेन्डाम जाफुंथों बे हस्पिटाला थांनानै थाथों लं लिभ रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल सिभिल आरएनबि सिभिल हस्पिटाल। आंबो लुबैयो बै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ जाय टकाटो मयो बिचारे आमार गाँव आमार अঞ্চলত राय सकले बिचारे। बेनि अर्थआ बे नङा जे देबोरगावनि
जे मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल्स बेखौ नाङा, बेखौ होनाखै। बेबो थांनानै थाथों, गिदिर गिदिर ट्रिटमेन्टफ्रा बाव जानो हानाय बादि जाफुंथों, बेखौसो आं बुंदों। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोब्बाय। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आङो नेनानै थागोन। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।